बर' चेनेलाव नुजानो हाफैनाय गासै रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय थाबाय। आंनि थाखाय गोबां खस्थ' जाबाय सान्दुं गोसाब्लाबो मोसा फैनानै बहुद माने खस्थ' जाबाय। बेनि थाखाय माने रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय बिथांमोनखौ। बर्डार सिकिउरिटि फर्सआव 1990 सनाव भर्ति जादोंमोन। 1990 सननि जुन मासाव। बेनिफ्राय 36 मास साख्रि मावनाय उनाव दिनै आं हाजिरा लानानै न'आव सफैफिनबाय। 1993 मायथाइयाव काश्मीराव डिप्लय दङमोन। बै समाव गोबां माने एनकाउन्टाराव मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन। गिदिर मोनबासो जों एनकाउन्टार जालायनो मोनदों। बेनिफ्राय 6 नाम्बार एनकाउन्टाराव माने आं जखम जानो गोनां जायो। ओमफ्राय जखम जानानै 1.5 बोसोरसो ट्रिटमेन्ट लानानै उनाव ट्रिटमेन्ट लानानै एसे थाबायनो हानाय जानायाव न'आव फैयो। न'आव फैनाय उनाव आं जुलि लायो आंनि बिसिजों। सिगांनो रायज्लायखानाय दंखायोमोन। सोरदो मोगा मोगि गाव माबानाय जादों? बे काश्मीराव थानाय समाव बे काश्मीरनि मिलिटेन्टफोरजों मोगा मोगि जादोंमोन। ओमफ्राय मालाबा जोंनि खहा जायो, मालाबा बिसोरनि खहा जायो, ओरै जालायबाय थायो। राजाखौ आं माबोरै माने साबायखर बावनो आंहा दा आंनियाव रावानो गैया। गोबां माने खस्थ' जाबाय आंनि थाखाय। आरो आंखौ बेबायदि गाजा गोमजायै बरायबाय। बेनि थाखाय जोबोद खुसि मोनदों। आरो आं सासे फिसा ओरैनो मानसिब्लाबो आंखौ माने बहुद मोजाङै बरायदों, सनमान होदों। बिनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय। बहुद गोजोननाय मोनदों। नोंथाङा बबे जायगायाव सार्भिस मावनो गोनां जादों? आं सार्भिस मावनाया प्रथमाव ट्रेनिं खालामदोंमोन मणिपुराव। मणिपुरनिफ्राय आं आसामावनो फैदोंमोन, करिमगन्जआव, सिलचर करिमगन्ज। बेनिफ्राय बिनि उनाव पान्जाबाव थांदों। पान्जाबाव बोसोरथाम थानानै आरो पान्जाबनिफ्राय आरोबाव जम्मु काश्मीराव थांनाय जायो। बै जम्मु काश्मीराव थानाय समाव जों मिलिटेन्टफोरजों एनकाउन्टार जालायनानै आंहा एसे डिसेबोल जानो गोनां जादों। 1993 आगष्ट मासाव जादोंमोन। लाइमोनफोरखौ आं माने भारत हादरखौ सिबिनो थाखाय बेफोराव आर्मियानो जा, BSFआनो जा, CRPआनो जा थांनांगौ। आरो बेनि थाखाय आं मटिभेट खालामनो सानो। आरो जिहेतु दिनै नोंथाङा आजिरा लाबाय, आजिरा लानानै समाजनि थाखाय बा बर' हारिनि थाखाय माबायदि खामानि मावलांनो सानो? जिहेतु बर'नि उन जोलै लाइमोनफोरखौ हादोरखौ माबोरै सिबिनांगौ, समाजखौ माबोरै सिबिनांगौ, बेफोरनि थाखाय माने मटिभेट खालामनो सानो आरो आं।